गिबि गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आथिखालाव सोलिबाय थानाय दुर्गा फुजानि बा बे बोथोरनि थाखाय गासै बड'लेण्डनि आरो आसामनि रायजो राजानिसिम गाहाम हामलायनायखौ जों बावहरबाय। दिनैनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों गुबैयै थांनाय बिटिसि बिसायख'थि 2025 मायथाइयाव जालांनाय बे बिसायख'थियाव बयबो रायजो राजाया शान्तिपूर्ण गोजोननि गेजेरजों बिसायख'थिखौ एसे एनै नांलाय खमलाय जादोंमोनब्लाबो मोजाङै मोजां बारहोनायनि थाखाय बड'लेण्डनि 35 लाख जनसाधारण आरो 26,58,000 गासैबो भट होगिरि बिथांमोननो गणतान्त्रिक गावबा गावनि मोन्थायखौ मावफुंनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर आरो हामलायनायखौ बावहरो। 26 सेप्तेम्बर 2025 बे सानाव जोङो गोदान मोनसे सरकार दानायनि जि मोनसे फिथाइखौ जोङो नुनो मोनबाय आरो दिनै हाग्रामा महिलारि बिथांनो BPF दोलोनो बड'लेण्डनि बिटिसि बिटिआरनि रायजो राजाफोरा मोनसे मेन्डेट होबाय आरो मोनसे स्ट्रं मोनसे मेन्डेट होनायनि गेजेरजों बिथांमोना दिनै सरकार दानो थांगासिनो दङ। दा बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर बिटिसिनि रायजो राजानि जानानै हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे BPF दोलोखौ जोङो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जोङो बावहरदों, जोंनि बेस्ट उइसेसखौ जों बावहरदों। थांनाय समफोराव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो खावलायबोदोंमोन जे बिटिसि आरो बिटिआर बे बड'लेण्डखौ आन्सलिक शक्ति रिजनेल पार्टियानो स्टेरिं हमनानै सरकार सालायनायनि खामानिखौ मावनांगौ आरो बड'लेण्डनि रायजो राजा बर' हारिनि जि मोनसे सेन्टिमेन्ट आरो इमोसन जोंनि जि इस्युस आरो एजेन्डा बेखौ मावफुंनायाव आन्सलिक दोलोआनो स्टेरिं हमनानै सालायनांगौ आरो दिल्ली आरो दिसपुरा बड'लेण्डखौ सालायनायाव मदद होनांगौ। जिहेतु मोनसे सरकार सालायनो थाखाय थाखा फैसा सिस्टेमनि बेयाव गोनांथि जायो आरो बेखौ नोजोर बोनानै प्रमद बर' बिथां आरो हाग्रामा महिलारि बिथां UPPL दोलो आरो BPF दोलोखौ ज' खालामनो थाखायबो बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो खौसे खालामनो थाखाय जोङो गोबां खेब सावरायनायनि गेजेरजों जोङो नाजाबोदोंमोन। नाथाय नाजायै नाजायै मोनसे समाव बे नाजानाया थाबथादोंमोन खारन सावरायलायनाया मोननै दोलोजों जेरैबायदि जों हास्थायदोंमोन बेबायदि जाफुंफैयाखिसै। दा बेखायनो बिसायख'थिया जालांबाय, बिसायख'थिनि उनाव दिनै रिजाल्ट फैबाय आरो रिजाल्टनि उनाव दिनै हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव गोदान सरकार बिटिआर बिटिसिनि बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा दिनै मोननो थांगासिनो दङ। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय जि सरकार बे सरकारा रायजो राजानो होनाय जिखिनि प्रतिश्रुति आरो जि 2020नि बर' गोजोन गोरोबथानि जिखिनि आद्रा थानाय जिखिनि दफा बेयाव अनुस्थान प्रतिष्ठान इन्स्टिटिउसन गायसननांगौ, मानगोनां रन्जन दैमारि आरो बिथांमोननि जिखिनि सा6 CBIआव केसआव बिथांमोना दिनैसिमबो उदां अख्राङाव फैनो हायाखै। जोंनि दाबि आरो नाजानाया थागोन खिन्थु सरकार हिसाबै हाग्रामा महिलारि बिथाङाबो जाहाथे खामानि मावगोन आरो सिमा बारायनाय 60टा समस्ति दानाय VCDCनि बिसायख'थि खुंनानै माने गोहो होनाय क्षमता होनाय, दिल्लीनिफ्राय आर्टिकेल 280नि गेजेरजों डाइरेक्ट फाइनेन्स लाबोनाय, 125 एमेन्डमेन्ट पार्लियामेन्टआव बेखौ लाबोनांगौनि थाखाय काउन्सिल सरकारा जिखिनि इनिसियेटिभ लानांगौ बे बेलायाव हाग्रामा महिलारि बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्डनि रायजो राजानि जानानै जोङो खावलायो, जोङो बिथांखौ हाबा मावनायखौ जोङो जेब्लायबो हास्थायगोन। आरो गुबुन मोनसे बिथिङा जाहैबाय जि गोजोन आरो सान्थिखौ जोङो गायसनबाय 2020नि उनाव आरो 2020 सनाव जिहेतु बिथाङा जि समाव एकर्ड जादोंमोन बे एकर्ड समाव बिथाङा
बिटिसिनिनो चिफ हिसाबै दङमोन आरो बे एकर्डआव बिथाङाबो सासे उइटनेस हिसाबै सहि होदोंमोन आरो बेखायनो जों खावलायो 5 बोसोराव कुनु जिहेतु हिंसायारि थासारि जायाखिसै कुनु गुलि बारुदनि बाथ्रा गैया एनकाउन्टारनि बाथ्रा गैया कुनु बेबायदि हिंसायारि थासारि जायाखिसै आरो आर्मी पुलिसनि अपारेशन गैया जोंनि गेजेराव एना-एनि माने कनफ्लिक्टबो बेबायदि थासारि जिहेतु जायाखिसै बयबो जाहाथे गोजोनै लाखिनायनि खामानिखौ जिहेतु मावबाय फैबाय थानाय 5 बोसोराव हाग्रामा महिलारिनि इनिशिएटिभआव पिसआ जेब्लायबो पार्मानेन्ट जागोन आरो रायजो राजानो होनाय जिखिनि प्रतिश्रुति रायजो राजानो जिखिनि बिथांमोना कमिटमेन्ट होदोंमोन बे कमिटमेन्टफोरखौ बिथांमोना मावफुंनो हागोन आरो हाग्रामा महिलारिनि सरकारा बर' माहारिबाद जातीयताबाद जातिसत्ता बर' हारिनि जिखिनि इस्युस आरो एजेन्डा दङ बिथांमोना बे इस्यु एजेन्डाफोरखौ केरि फरवार्ड खालामनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जुदि बिथांमोना गोनांथिखौ फिल खालायोब्ला बा जोंखौ खावलायोब्ला जोङो जेब्लायबो बैबायदि इस्यु आरो एजेन्डा भित्तिक जोङो हाग्रामा महिलारि बिथांखौ मदद होनो थाखाय जेब्लाबो रेडि आरो बे बाथ्राखौबो आङो स्पष्ट बुंगोन जे थांनाय समनि सरकारावबो मोजां खामानिखौ जों जेब्लाबो वेलकाम खालामदों मोजां खामानिनि थाखाय जों धन्यबाद होदों बे समावबो फैबाय थानाय 5 बोसोराव हाग्रामा महिलारिनि मोजां खामानि मोजां हाबा मावनाय रायजो राजानि जिखिनि बेसिक इस्युस दंमोन मोजांनि थाखाय जों जेब्लाबो वेलकाम खालायगोन मोजांनि थाखाय जों जेब्लाबो धन्यबाद होगोन आरो जुदि रायजो राजानि नांनायनि बायजोआव जुदि माबाफोर खामानि ओंखारोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ कारेक्सन आरो सोदांनो थाखाय जोङो बे खोथाखौबो सरकारखौ जिहेतु जोङो जातीय आरो फरायसा आफाद हिसाबै जोंहा बिबान आरो रेसपन्सिबिलिटिया दङ जों बेखौबो आसि थुनानै दिन्थिनो थाखाय जोंनि जे रल रेसपन्सिबिलिटि जों बेखौ मावलांगोन आं बेखिनि खोथाखौनो बुंनानै दिनैनि जि प्रेस बिबुंसार बेखौ बेयावनो फोजोबबाय